आमथिसुवानि हाग्रा एवनाय जायो जों लागा मा मावबोथों control नुवाखै हाग्रा गैयैखौ एकदम एवफुलागासिनो हा मा थाबायखौल' एवद' एवासिनो नायलाय नै थालांजोब्बाय दानसुफ्लांगोनलै ओरैनो माबाबायल' बेसां खानो हायो बेदरा मालाय इसेल' खारो फांसे खादो नालाय बुस्थुआनो आथिङानो फाग्ला जाथिया गोजा खारो गोदोबो गुबुनगुरि वारखंबारियाव खावखाव खस खानायल' दै अखा बायनायाव बारस'ना लायबाय आङो मेन्दाखौ बोखाना लाना फैदों जाफैबाय आवजानानै मोना आंनि बागान दैल' ओंखारबाय थायो मानो फुखो हा ए बेखौ गायजाबसिनदा खदाल लावखादों ना ओ गाला खदाला नै गय गायनो जोंनि गामिनि आमथिसुवानि हाग्रा एवदों एवगासिनो नै आयौ माथो बागानसो बेलाय लेवार फिथाइ थायजोबबाय हनै होसोलांबाय बोराय एसे आवलाय हरलाय देनजार लेवार दं
मोनसे मासे हनै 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 हेन्देलाव जानाय नङालै अयथासार दं हा जेबो नांलायलाय जालालै बे उन्दुखासोदां सिङाव उन्दुखासो गामिनि फुख्रि बेयो बेरे बेरे अबे बावबो नोंथां गैला हनै बेरे सावनानै सेस सावजाबायलै खांखुफाया जुर गैया गाहायाव फुंदां आनारस जाग्रा सासे फैबावबाय नै हनै बैयावबो दङ नोगोर गिदिर नंगौलै नङा जायो नामाब्रा हनैबावसोदां बाथुनायसो नामा बे अर थाबावबाय बिलाइ गोरान आयौ जोखाथारोबो नायलाय बागथारनांगौ बेयाव सिखाखौ लागायलांबाय बेबो जेबो जायालै मासे होफैबायानो बेबो माथामसो बाखादोंब्रा नोंनाव मासेनावल' हाबदोंखाय गैला हनै जायगा लांदां बादि माथामसो बाखादोंब्रा गहिबाव मासेनावल' हाबबाय ओमफ्राय फुरा होसोखायोदां एखेबारे एकसाखौ नाहु बिजिया माबा मुलि थानांगोन मुलिया थानांगोन ना बेयाव एवगासिनो फारसे बोग्लाबबानो नै बाव दं जिबौ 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 आवलायलाय खनसे आवलायबालाय बेजों दारासा बिस गैयालै खाथाबनो हाया मा सारनो आयौ फाग्ला माबा होसोबोबायसो दारास दारास खिन्थु लामा खान्दायाबो दंखायोमोन आजानसो फैबावबायसोमोन